बर' हारिनि थाखाय जोबोर मोजां मोनसे पोस्ट नुनो मोनदों आङो फेसबुकाव नुदों बबेखानि जोंनि पर्टेल निउज चेनेलफोरा होदों बेखौ आरो बेवहाय नुनाय बादिब्ला बाथौ धोरोमखौ मोनसे आलादा कुलामाव जाबायदि हिन्दुइज्म ख्रिस्टियानिज्म बेबायदि थायोना बेबायदि मोनसे आलादा कड होनाय जासिगोन बाथौ धोरोमखौ अमित शाह बिथाङा नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा गनायथि होबाय जे बाथौ धोरोमारिफोरा नेक्स्टआव आलादा कड मोनसिगोन बा आलादा कुलाम मोनसे जौथं मोनसिगोन जेराव जोङो बाथौइज्म होननानै लिरनो हासिगोन जानांगौ जायखिजाया फर्मफोराव जायखिजाया माखासे बेबायदि जुदि रिलिजन सोङोबा जों निश्चय बाथौइज्मखौथ' गोदोनिफ्रायनो लिरनो हायो नाथाय बेखौ इन्टारनेटाव जों मोनामोन आरो लोगोसे बेखौ बबेबा फर्माव जों आलादायै बेबायदि कड मोननाय जायामोन बेबायदि एक्सट्रा बिखौ कुलामाव नखराव दोननाय जों नुवामोन आरो बेबाराव बेबायदि जानो हागौ स' बे जोंनि बाथौ धोरोमारि बर' सुबुंफोरनि थाखाय एबा बर' जातिनि थाखाय मोनसे क्रेडिट मोनसे गोग्गाथाव मोनसे बुब्लि बियो मानोना फिउचाराव जोंनो थाखाय बेबायदि आलादा बाथौइज्म मोननायाबो माखासे जौगानायाव बा माखासे बिथिङाव जोंनो गोबां मदद खालामगोन फिउचाराव बेनि इम्परटेन्सखौ जोङो बुजिगोन दा बेखौ बुजिजोबाबो जानो हागौ स' बेबादि मोनसे हारिया बेबायदि मोननाया बै हारिनि थाखाय बुहुमाव गोग्गाथाव खारन बुहुमाव मिथिगोन जे बाथौ धोरोम होननायबो मोनसे धोरोम दङ बेखौ जों मिथिगोन जों दासिम मा मिथियो जैनिज्म मिथियो ख्रिस्टियानिटि मिथियो जोङो हिन्दु बा सनातन होनना मिथियो बौद्ध धोरोम होनना मिथियो सिख होनना मिथिगो स' बिनि अनगायै बुहुमाव आरोबाव मोनसे मोननै थाबावनो हागौ आं मिथिजोबा स' मेनलि बेनो बौद्ध धोरोम ख्रिस्टियान धोरोम इस्लाम धोरोम नङा होमबा इस्लाम धोरोम आरो जैन धोरोम सिख धोरोम आरो सनातन जायखौ हिन्दु होनना बुङो ना हिन्दुइज्म स' बैखिनि धोरोमखौ जों मिथिगौ आरो बेनि लोगोआव जुदि बाथौइज्म बे सोदोबाव जुदि थाफायबा जों ओरैबायदि बाङाय मोनसे पपुलेसन जोंनि आसामाव निश्चय नियारलि जोङो 15 लाख होनना बुङो 15 लाखनिफ्राय 20 लाख होनना बुङो आसामाव बर' मानसिफोरखौ स' 15निफ्राय 20 लाख बर' पपुलेसननि थाखाय जुदि मोनसे एक्सट्रा धोरोमा जुदि बुहुमाव सिनाय जायोबा बेनि समान जों बर' जातिनि थाखाय आरो मा गोग्गाथाव बिथिं दङ बेनिखायनो बेखौ जों नुनो मोनदों आरोबाव बेवहाय मोनसे बाथ्राखौ नुनो मोनदों बै पस्टआव बेनि रियेलिटिखौ आं बुंनो हाया आसोल रियेलिटिखौ आंथ' बुंनो हाया मोनसे बाथ्राखौ नुदों मा जे बे जि बाथौइज्म खालामनाय बा बाथौखौ माबा मोनसे एक्सट्रा कड होनाय बा आलादा कुलामाव दोननाय बेनि जि क्रेडिट बे क्रेडिटखौ बै पस्टफोराव नुनाय बादिबा बारग' शिब प्रमद बर' बिथांखौ होनाय नुनो मोनदों स' बारग' शिबा दिनै पावाराव गैयाबाबो नाथाय बर' जातिनि थाखाय बेबायदि मोनसे सनमानखौ लानानै फैनो हादों बिथांनि नाजानायाव बे मोगथां जादों बेबायदि माने क्रेडिटखौ बिथांनो होनाय जादों नाथाय बेनि रियेलिटिया मा आं बेखौ बुंनो हाया दे जे बाथौ धोरोमखौ आलादा कड होनाय कलाम होनाय बेनि क्रेडिटआ थारैनो प्रमद बर' सारनि नंगौ नङा आं बेखौ बुंनो हाया निश्चय बेवहाय गासै बर'नि गेदेमा सुबुंफोरनि बावसोमनाय थागोन आरो जोंनि बिथां लिडारफोरनिबो बावसोमनाय थागोन प्रमद बर' सारनिथ' बहुत थाखागोन नाथाय थेवब्लाबो आं मिथिया बेनि रियेलिटिया मा बेनि क्रेडिटखौ नाथाय बै पस्टआव जों नुनो मोनदों प्रमद बर' सारनि स' गोहोआव गैयाबाबो बेबायदि जुदि मावदोंबा मावनो हादों बिथाङा बेयो जोंनि हारिनि थाखाय गोग्गाथाव बिथिं स' गोहोआव थाबाल'सो जों बायदि खामानिखौ मावनो हागोन बेबायदि नङा आरो बेनि प्रुफआ जाबाय दिनै प्रमद बर' बिथांनि नाजानायावनो दिनै माने जोंनि भारत सरकारा बेबादि मावनो थाखाय आखायाव लानो गोनां जादों जों बेवहाय एस्रिख्रावबा मा जानो नाथाय दिल्लीयाव थांनानै जों बै मन्थ्रिफोरखौ जुदि कनभिन्स खालामनो हायाबा मानिनो जुदि हायाबा अब्ला बे मोगथां जाया आरो बै मानिनाय खामानिखौ दिनै प्रमद बर' सारा मावनो हादों बे बाथ्राया 100% रोखा बेनिखायनो बेयो मोनसे जोंनि हारिनि थाखाय गोग्गाथाव बिथिं स' दानिफ्राय जोङो बाथौ धोरोमा गासै बुहुमाव सिनाय जासिगोन होननानै साननानै लानो हायो स' जोंनि बर' हारिनि थाखाय बेयो जोबोर मोजां मोनसे बिथिं